आसामनि गलाघाटआव मोनसे सोमोनांथाव जाथाया जादों। फिसाज्लाया गोसा गोसा होसिख्राव गाबबाय थानायनि जाहोनाव बिफाया गावनि फिसाज्लाखौ बुथारदों आरो माखासे आपडेट दंबावो। बेनि सायाव जों दिनै सावरायगोन। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। अब्ला जों गिबियावनो नैबे गलाघाटनिखौ सावरायगोन। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय उपारलांटायाव सासे बिफाया गावनि 4 बोसोर बैसो जानाय फिसाज्लाखौ बुथारदों। गथ'आ होसिख्राव एबा गोसा गोसा गाबबाय थानायनि जाहोनाव बिफाया रागा जोंखांनानै गथ'खौ बुथारनानै न'नि उनथिंजाय फबना दोनखोमानो नाजादोंमोन। उनाव जाथायखौ पुलिसा मिथिनानै न'खरनि मानसिफोरा पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसा स्पटआव फैनानै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। जाथायखौ खालामग्रा दायनिगिरि दुथां बिफानि मुङा जाबाय प्रशान्त हाउ। प्रशान्त हाउआ गावनि फिसाज्लाया गाबबाय थानायाव सहायनो हायाखैमोन, रागा जोंदोंमोन। बेनिखायनो प्रशान्त हाउआ देरखानाय 4 बोसोर जानाय फिसाज्लाखौनो बुथारबाय। दा बेबो मोनसे सोमोनांथाव जाथाय। जोंहा दानिया फैदों नेक्स्ट आपडेट माने निउज। चिराङाव दंफां सिखावनि हानजाया हाग्रा बिफाननि मावथिफोरखौ गाग्लोबदों। जेब्ला हाग्रा बिफाननि मावथिफोरा दंफां सिखावफोरनि सायाव अपारेसन खालामदोंमोन अब्लानो बे जाथाया रुनिकाटा ओनसोलाव बेंटल आरो रुनिकाटा ओनसोलाव जादोंमोन। सिखावफोरा हाग्रा बिफाननि गारियाव अन्थाइ खुबैदों आरो गारिनि ग्लासखौबो देख्रुबदों। उनाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा सासे सिखावखौ हमना लाखिनो हादों। हमजानाय दंफां सिखावनि मुङा जाबाय रमेन इस्लारि आरो हाग्रा बिफाना गंसे टाटा मबाइल पिकआप गारिनिफ्राय गोबां दंफां थानायखौ हमदों। रमेन इस्लारिया बुंनाय बायदिब्ला बे जाथायाव जाखाव बसुमतारियाबो आखाइ दं होननानै बुंदों। दा बे जाथायनि सायाव हाग्रा बिफाना गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। बेबायदिनो गोबां दंफां सिखाव माबा जागासिनो दङ आरो बङाइगावआव गोबां बर' हमजाबावदों। बे निउसखौबो आं बुंनो थांगासिनो दङ। दा जायफोरा दंफां सिखावनि खामानि मावो बिथांमोना साबधान जा, गोबां हमगासिनो दङ। आरो थांनाय माखासे सान सिगां दंफां सिखावनि दावराव जादोंमोन, बेथ' थांबाय आरो दा नैबे गोदान जालायबाय। बेबायदिनो मोनसे जाथायाव नंखाय एन्टि करप्सननि जाफ्लांनानै ट्राकफोरनिफ्राय गारिफोर खारो जे लामायाव, बे ट्राकनिफ्राय एन्टि करप्सननि मावथिफोर जाफ्लांनानै अफिसारफोर जाफ्लांनानै रां दाबिनायनि जाहोनाव गोबां बर'फोर हमजादों आरो बेहाय गुबुन हारिनिबो दङ। दा गोबां साननो गोनां बाथ्रा, जोंनि बर'फोरा गोबां हमजागासिनो दङ। दाखालिबो सासे बर'आ जिनाहारिनि दायाव 5 बोसोरनि जोबथेसालिनि साजा फोसावजादों आरो दा नैबेबायदि एन्टि करप्सननि अफिसार जाफ्लांनानैबो हमजादों। बङाइगाव नंखाय एन्टि करप्सननि अफिसार जाफ्लांनानै ट्राकनिफ्राय रां दाबिनानै जाख्ल'नो नागिरनायनि जाहोनाव हमजादों। 6 सुबुङा हमजादों। हमजानायफोरनि मुङा जाबाय बापन देबनाथ, सोमला बसुमतारि, निरन्जन देबनाथ, बुखाव नार्जारि, थारुन देउरि आरो दुर्गा नार्जारि। दा बिसोरनो हमजादों। बिसोरो एन्टि करप्सननि अफिसार जाफ्लांनानै लामायाव फैबाय थानाय ट्राकनिफ्राय रां दाबिदोंमोन। उनावहाय पुलिसा खौरां मोनबाय, खौरां मोननानै बिसोरखौ एरेस्ट खालामबाय। दा बिसोरखौ एरेस्ट खालामबाय आरो दा बिसोरखौ आयेननि बायदि साजा होनाय जाबाय। दा मा होनबावनो, सासेयाथ' बिफाया गावनि फिसाज्ला 4 बोसोर जाखानाय एफा उन्दैनिफ्राय खांबाय, बाबाय, फेदेरबाय, फोलावबाय, गाबबाय थानायनि बुथारबाय। बेबायदि मानसि थायो, फिसाज्लानि गाबनायखौ सहायनो हायियाव बुथारदों जाहैबाय। बु लागैबा एसे एनै बु, नाथाय बुथारदों। दाथ' बेखौ जेलाव हरखाबाय, फिसाज्लाखौ बुथारा जायबा प्रशान्त हाउ बेखौ जेलाव हरखाबाय। अब्ला लोगोफोर, दिनैनि माखासे आपडेट आरो निउसफोरा बेखिनियानोमोन। जुदि भिडिअखौ मोजां मोनदों नोंथांमोना लाइक खालामनो हायो आरो जुदि चेनेलाव गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हायो। 100K जानो थांगासिनो दङ, 90+ जाखाबाय। जुदि खालामनो गोसो खालामबानो जाबाय, जुदि खालामनो गोसो गैया दा खालाम। आरो जोंहा नैबे बोसोर गोदान फैगासिनो दङ, बांद्राय दिन गैला, 10 days दंबावो 10 दिन दंबावो। बेखिनियानो लोगोफोर, बाय बाय। कार्बि आंलंनि माने फालि जाहैबाय आरोना, ट्रेडिसनेल। सनमान आरो बे कार्बि आंलंनि आर'नाइ आरो जोंनि बर'नि आर'नाइया जिबायदि सनमान, बे कार्बि आंलंनि आर'नाइया, कार्बिफोरनि आर'नाइया सनमान आरो।